Hello friends, boday Bodo Job Info YouTube channel big update godan official notice skill test ni sayaw 1:3 bobe postaw langgan jeng beku naiggan Gr-3 sakri आरो मानो फैसा फीस लस जागोन जुदि एप्लाइ खालामबा बेनो जाबाय BTC सेक्रेटारि बेखौ सोर खालामनांगौ सोर खालामनाङा A to Z नोंथांमोना डिटेल्सखौ लाबोदों बड' जब इनफो इउट्युब चेनेलाव दा जायफ्रा गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो साख्रिनि लेटेस्ट आपडेट नोंथांमोना मोननो हागोन दा BTC साख्रि फैबाय बेखौथ' मिन्थिखाबाय एन्ड ग्रेड 4 फाइनाल रिजाल्ट देन बिनि फरेस्टनि माब्ला मोनगोन होनदों गोबां कमेन्ट्स खालामदों बिनि बागै जेबो नटिस गैया गोबां सर्सआव मोननै बादिबा खनसेनो रिजाल्टखौ होगोन होननाय खोनादों बाट नंगौ नङा 100% नङा दा जियानो जा जों फैबाय नटिसखौ नायनोसै आरो बे नटिस जाबाय नोंथांमोननि आपकामिं एग्जाम नन टेक्निकल पोस्टनि DME एबा हेल्थ डिपार्टमेन्टनि आन्डाराव जायफ्रा 30 मार्चआव आनजाद होनो थांगासिनो दङ बाव 100 मार्क्सनि एग्जाम देन बिनिफ्राय मोनसेयाबो 250 कुइसन फैगोन नेगेटिभ मार्किं गैया देन बेयाव नोंथांमोना जुदि स्टेज 1 पास जायोबा नोंथांमोनखौ लांगोन बेनो जाबाय 1:3 रेशियो लांगोन ओके माने सो एग्जाम स्टेज 1 पास जानाय लोगो लोगो सेकेन्ड स्टेज दङ स्किल टेस्ट दङ बेयाव ओरैबायदि बुंदों 1:3 मोनसे पोस्टआव नोंथांमोनखौहाय मोनसे पोस्टआव साथाम स्टुडेन्ट्सखौ स्किल टेस्टआव लांगोन आरो ओके एन्ड बिनिफ्राय लास्टआव सासेनो साख्रि होनाय जागोन सो थांनाय बाराव नायोबा 1:2 बादि मोनदोंमोन देग्लाय एसे बारा लांसिगोन बेखायनो मोजां चान्स जायफ्रा आनजाद होनो थांगासिनो दङ नाथाय मोनसे बाथ्रा एग्जाम सेन्टारा गोबां गोजान गोग्लैदों जेराव जायफ्रा मोजां नोंथांमोना स्टाडि दङ एग्जामखौ है नङाबा लस जागोन जुदि मोजां फरायाखैबा मानोना बिनि काटअफआ हाई लेभेल थाङो वेबसाइटआव मोनगोन नोंथांमोननि एडमिटआ गासिनो दङ थांनाय बारनि काटअफ होनोबा जेराव ST आनो जा बा जेनेरेल जा माने पोस्टआबो खम नालाय बाट एग्जामा ओरैबायदि इजि फैयो जेराव इंलिश मैथ्स साइन्स आरो जिके फैयो थ' बेयाव रिजनिं फैया बेखायनो बिनि काटअफआ हाई लेभेल थाङो दा बेयाव 90 प्लास लानो हायोबा सेफ जन थागोन मानोना बिनि काटअफआ हाई लेभेल थांगासिनो दङ जेराव नोंथांमोननि नेगेटिभ मार्किं गैया दाखालि DRAयावनो गोबां थांदों आरो बेयावथ' बांसिन थांगोन बेनो जाबाय 100नि गेजेराव 90% काटअफ थांनाय चान्सआ दङ दा बेनो जाबाय DME नन टेक्निकेल आरो लोगोसे ग्रेड 4नि टेक्निकेल बा नन टेक्निकेल आपडेट गैथ'वा टेक्निकेल रिजाल्टबो गैथ'वा देन BTC सेक्रेटारियाव फैनाय लोगो लोगो लिंकआ बेनो एक्टिभ जाबाय सो एक्टिभ जाबाय PNRD डिपार्टमेन्टनि आन्डाराव नोंथांमोना सेक्रेटारि पोस्ट जानो थांगासिनो दङ आरो बिनि वेबसाइटआ ओरैबायदि सिम्पल गासिबो आं चेक खालामदोंमोन देन नेक्स्टआव बिनि सायाव भिडिअ फैगोन एप्लाइ प्रसेस दा फार्स्टआव रेजिस्टार खालामबा फन नाम्बार मेल ID होनानै नोंथांमोना I एग्री होनांगौ बिनिफ्राय नेक्स्टआव थांनांगौ आरो नेक्स्टआव थांबाथाय नेक्स्ट पेज नोंथांमोना मोनगोन आरो अके थ' बिनि सायाव नेक्स्टआव रिभिउ फैगोन वेबसाइटनि सायाव दायो आं खालामथ'वाखै भिडिअखौहाय नेक्स्टआव मोनगोन दानिया बे पोस्टआव सोर एप्लाइ खालामनांगौ आरो सोर खालामनाङा जुदि खालामोब्ला क्राइटेरिया गोरोबाबा नोंथांमोना डाइरेक्ट रिजेक्ट जागोन एबा 100% नोंथांमोना एडमिट मोननाय नङा मानोना थांनाय बाराव JEEआव खायसे जिनोखि क्राइटेरिया गोरोबाखै माने डाइरेक्ट रिजेक्ट जादों एग्जाम फिस नोंथांमोना ओरैनो 200 थांगोन दा जियानो जा सोर खालामनांगौ खालामनाङा जों नटिसखौ नायनोसै अके बेनो जाबाय BTC सेक्रेटारि पोस्ट BTC वाइसआव पस्टिं जागोन नोंथांमोना गामियाव साख्रि मावहैनांगोन दा बेनो जाबाय अफिसियेल नटिस जों भिउ खालामबाय आरो भिउ खालामनाय लोगो लोगो 420 भेकेन्सि अल BTR नोंथांमोना खालामनांगोन केन्डिडेट्सआ बाट सनितपुर आरो बिसनाथखौ लाफादों जेराव खालामफानो हागोन आरो अके देन गुबुना हानाय नङा डिग्री पास खालामथारनांगोन 1 इयार कम्पिउटार सार्टिफिकेटआ थाथारनांगोन अके बे दंबासो खालाम जुदि गैयाबा 6 मान्थल'बा नोंथांमोना खालामनाङा डाइरेक्ट एग्जाम फिस लस जागोन बा नोंथांमोना ओरैनो राङा थांगोन आरो अके JEEआव थांनाय बाराव जायफ्रा 6 मान्थजों खालामदोंमोन बेयाव एडमिट फैनाय जायाखै दा जियानो जा नोंथांमोना बुजिबाय बेयाव सोर खालामनांगौ खालामनाङा जायफ्रा क्राइटेरिया गोरोबो होमबासो खालाम नङाबा खालामनाङा अके 18 इयार्स मिनिमाम मेक्सिमाम जोंनि ST कोटाया 45 इयार्स एग्जाम फिस 200-300 दङ बेखौ नायना लादो STआ जोंहा 200 प्लास एडिशनेल 50 रुपिस बिदि दङ बेखौ नोंथांमोना नायसिगोन देन बिनिफ्राय बिनि लास्ट डेट स' बिनि लास्ट डेटनि सिगां पेमेन्टखौ दान एन्ड अनलाइन एप्लाइ लास्ट डेट होनोबा 7 एप्रिलसिम दङ आरो बे एग्जामा माब्ला जागोन बुंनो हाया जेब्ला गोदान नटिस फैगोन चेनेलाव मोननो हागोन दा बेनो जाबाय नोंथांमोननि दिनैनि थाखाय लेटेस्ट डिटेल्स आपडेट